दिदोम थुदो थांनोसै है एथ' गोबाव खालामो 9 बाजि रायलांबाय फार्स्ट क्लास मोनला जों अब्लालाय बेयावनो दसे थाथ'नोसै दा ग्रोब मोनहैनाय थांनोसै आच्छा नोंहा मानो सानफ्रोमबो लेटल' जायो ओंखामखौनो थाब होआलै बाजैया बे आदायाबो ना आर्मि साख्रि मावलायनायानो इउटुबार बाजैसो लाबोबाय खालि संनायनि जानायनि लोंनायनि बखि भिडिअ'ल' खालामो मोजां जथ' नोंहाबो इउटुबाव नुजानो मोनो जागोनसै बि मायबा मोजां सुखुआलाय आं बिदिखौ मालाबा थिगसे रायगोनसोलै आं नोंलाय मानो रायनो आयं सानै दंना बिसोर बुंगोन ना बांद्रायब्ला है बिहामजोजों भिडिअ नुजाबाय थानो मोननायखाय मोजांसो मोनो बिसोरो एक्सुवेलि नोंसानि बाजैखौ बिहामजो बुङालै रुबुं माथो बुङो इउटुबारजो नामा ओइ फाग्ला मा इउटुबार जो जालाबायनो अब्लालाय माथो नायनानै लाबोनाय हिनजावखौसो बिहामजो बुङो आच्छा गोसथोना लाबोनायखौलाय माथो बुङो गोसोथोना लाबोनायखौ गोहामजोसो बुङोलै सोदोबालाय साबजानायानो नाथाय बेफोरबादि जाहाता सोदोब बाहायोब्ला साहित्यनिफोरजों होसो जागोन नोङो दिदोम जोमै बहा थांनो जोमै बहा थांनो माने नोंसोरा कलेजाव थांजायाखै दसे थाना थांनोसै ओमफ्राय नोंहालाय बहा थांमारनो दिनैनिफ्राय हस्टेल नागारबाय आं नों थाब खालामोलै जोमै रुबुं आं थाथा खालामाखै बिदिब्ला रुम लाबाय नामा रुमबो लायाखै न'आवसो लांखानोसै नोंसिनि लोगोखौ बाबुमोन बियो आनै फानजामुथि आंखौ लांफैदों खुलुमबाय आनै खुलुमबाय आनै नों दखानसिम थुब्रुले आं बिसोरजों दसे रायज्लायनि दे थाब फै थाथ'दो बाबुमोना दे ओमफ्राय नोंहा हरखाबनो मानो हस्टेल नागारना न'आव थांनो ओंखारखो र' स्कुटिखौ ओइथिं दोनहैग्रोनि दे खोन्थादो बे जेबो खोन्थायाखै ओहो जेबो खोन्थायाखैथ' मा होननानै खोन्थागोन जादों आं र' नोंसिनि बाथ्रायाव माबा लजिक हाबना थानाय बादि मोनदों आं बुंलाय मा जामारदों लजिक नङा रुबुं ट्रेजेडिसो ट्रेजेडि मा ट्रेजेडि मालाय हाबा जासिगोननो सोरजोंबा मा बे बोरै जाथावथाव नोंनि फरायनाया मा जागोन आरो दिदोमा मा जानो थागोन फाइनेल इयार मोनबाय लिरफैनो हागोन एग्जामखौ आंखौलाय मा साननांगौ नोंथ' बिदिनो बुंखासिगोन दिदोम नाथाय नों मिथिगौ ना आंनि गोसोआव मा सोमजिनानै दं मा सोमजिदों मा सोमजियाखै नों बेखौ गावनियावनो सों नोंनो माबोरै फोरमायगोन आं आरो माबोरै फोरमायब्ला नों बुजिगोन आं मिथिस'ला मिथिस'हायै बाथ्राखौ फोरमायनो सानोब्ला गोसोआव बेसेबा गिदिर सोंथि जानानै थायो जोमै जाय सोंथिया आंनियावबो जादों नोंखौ लानानै आं बाथ्राखौनो बुजिस्लाबहाला थारैनो मा जामारदों नोंसिनि गेजेराव बिनि बिफाया बिखौ सोरबा साख्रि गोनांजों हाबा होनोसैनो नाथाय दासिमबो खोन्थायाखै बियो आंजों गोसथोलायनायखौ अब्ला नोंनो बिजिरदो रुबुं आं बिनि थाखाय सोर दिदोम नों मानो बिदि बुङो नों आंनि थाखाय सोर जानो हाया दिदोम नों आंनि जिउनि दिदोम आंनि अराय समनि दिदोम अराय समनि दिदोम नंखाय बेफोर गासैबो नंखाय जुदि आं नोंनि अराय समनि दिदोमोनब्ला नों जोंनि गोसथोलायनायखौ मानो नोंसानि आइ आफानो खोन्थायासै जाहोना मा बेखौथ' आंबो कनफिउज मा जाहोननि थाखाय आंखौ हाबा हरनो सानखो आंनि आइ आफाया हाबा हरनो सानब्लानो जे नों मानो हाबा जानांगौ बेबो आंजो नङा सोरबा गुबुनजोंसो नोंनि आंनि सोमोन्दोखौ गारनानै नों मानो गुबुनजों हाबा जानो सानखो आं मा जानांगौ आं बोरै थानांगौ बे समाव आं बेखौल' बुंनो हागोन जे आंखौ लोगो मोननि सिगां नों जेरैमोन बिदिनो था दिदोम बिदिनो था सिगांनि खोथाया आलादामोन नोंखौ गोरबोसे खालामखांनायनि उनाव नैबे गोरबोआ बोरै मानिनो नों गैयाब्ला नैबे गोरबोआ बोरै सहायगोन दिदोम नों बाथ्राखौ बुजिनो नाजा
बाथ्राखौ आं बुजिदों जोमै नाथाय नैबे गोरबोआ नोंनि अनगायै बोरै मानिनो जाय गोरबोआ 7 मिनिट नोंनि कल मोनाब्ला उसु गुदुं जायो जाय गोरबोआ नोंनि राव खोनायाब्ला ओंखाम दै खुवाबा आरो जाय गोरबोआ नोंनि गुड नाइट खोनायाब्ला हरसे उन्दुलाङा बे गोरबोनिफ्राय नों गोजान जानो सानदों जोमै नों गोजान जानो सानदों जोमै दिदोम गोसोखौ हमथा गावखौनो मानो इसिबां लोरबां खालामदों प्लिज गाबनायखौ बन्द खालाम थारैनो आं मानो गाबदों बिथ' आंगो बिमा बिफानि प्रप'जेलजोंसो हाबा जागोन बिसोरनि गेजेराव हाबदेरना गाबदों आं सोर दिदोम नोंबो आंनि गोरबोसेनि आंगो जायखौ आंनि गोरबोआ सायख'दों नोंसोर सानैजों बिदि गाबलायलायबाय थायोब्ला आं बोरै थानो हानो आरो आंहा नोंसोरखौ बुजायनो हानायनि नलेजबो गैया नाथाय नोंसोर सानैनि गावस्रालायनायखौ आं लुबैया रुबुं रुबुं रथ'लाय थांबाय बेबो जोंनि दुखुआवनो गाबलांबाय बि गाबखागोन बेहाबोथ' बिखा दंना बे बिखानि थाखायनोथ' जों सासेया गुबुन सासेजों गावस्रालायनो हाया जोमै अन्नानै नों न'खराव बुंनानै लादो जों सानैनि गोसोथोलायनायखौ मुलाम्फा गैला दिदोम जोंनि समा गोबाव जाबाय अब्ला आं मा खालामनांगौ आंगा जागोन आं नोंखौ मोनाब्ला दासो मानो आंगा जानायनि बाथ्रा बुंदों नों नोंसोरनियाव आलासि जानो थांनायाव आं थाबोखानो नागिरनायाव नों मानो लाखिनो हादिया जोमै गोसो थोलायब्लानो जे स्टुडेन्ट डान्सार्सला बेयावनो हाबा जानांगौ बेथ' नङाना आंथ' बुंदोंमोन ना आंनि आइ आफाखौ नोंनि आइ आफाजों रायज्लायनो थिनहरनो नाथाय नोंसो थांनो हासै आं बोरै फोरमायनो हानो दिदोम आं दि मानो बादा होदों आंनाव गियानानो गैखाया आं गावखौल' सानग्राखा नों बिदिल' बुंनानै आंनि बिखाखौ मानो सिगाङावनो सानो आं नोंनि जिउआव हाबसननानै नोंखौ गोसो थोना बेसेबा गोदोर गोरोन्थि मावबाय दिदोम बेसेबा गोदोर गोरोन्थि मावबाय नोंखौ मा बुंबावनो आं जोमै नोंखौ आं दाय होआखै नों दायनिगिरि नङा आं मोनथिगौ नोंनाव न'खरनि प्रेसार गोलैदों हाबा जानांगौनि जायनि थाखाय नों आंखौ नों गोरोन्थियावबो दासान आं नोंखौ नेवसिदों आं नोंखौ मुगैदों होननानै नाथाय आं सानाखैमोन जे साख्रिया थार गोसो थोनायखौबो बोखानो हायो होननानै साख्रि गोनांब्लानो जे ग्रेजुवेट खालामस्लाबनो हालायै मानो हाबा हरनो सानखो नोंसोरनि न'खरा बेनि सायाव आंनावबो फिननाय गैया दिदोम मानोना बेनि फिननायखौ आंबो नागिरना मोनाखै दिदोम आंबो नागिरनानै मोनाखै बिदिनो माखासे सोंथिफोर थायो जेराव फिननायानो गैया दिदोम दिनैनिफ्राय जों लोगो हमनो मोनगोन ना मोनला बेनि जेबो गेरेन्टि गैला बेनिखायनो मा जोबै जोबथि खेबनि थाखाय नों आंखौ नोंनि बिखायाव बजबना ला दिदोम बोरै बावनो जिउनि आंगो बोरै बावनो दिदोम जिउनि आंगो जोंनि लामाया दस्राबाबो नोंनि महरा आंनि बिखायाव अरायसम गोथाङैनो थाबाय थागोन अरायसम गोथाङैनो थाबाय थागोन गावनि गोसोथोनायखौ लानानै
बयहाबो सिमां थायो जोबै आंहाबो दंमोन माखासे सिमां नाथाय आंनि नोंखौ लानानै नुनाय सिमांफोरा आरो नोंजों आंजों गोसोथोलायनाया नैबे बिखायाव महर गैयै सावगारि जानानै थासिगोन जोबै महर गैयै सावगारि जानानै थासिगोन जोबै हामबायसै गाबनो नांला बे जिउ मोनसेयाव नोंखौ मोननो आंहा खाफालावनो गैया आरो बै अख्रांनि जोमैयाबो अख्रांनि थाखाय दिदोम जानो हाया जेखि जाया हाबानि सिगांग्रो कंग्रेचुलेसन थाबाय नोंखौ आदैया नेबाय थाबाय बे थांदो आंबो थांसै जोबै गुड बाय जोबै गुड बाय गुड बाय May, Scar. Goसोखौ हमथा नों आं नोंसिनि गासिबो बाथ्राखौनो मिथिजोब्बाय आनै नुदोंना नों बियो आंखौ खनसेबो नाहरफिनदिया आंखौ बेयाव हारसिंनो गालांबाय मासेबां नेथ्रा बियो माथो एबां नेथ्रा आनै जोमै फुदो थांनोसै